खुलुमबाय बयखौबो जोंनि रायजो फेमिलि चेनेलाव फिन खनसे बरायबा हरनाय थालायबाय जों दायो बेरायनो थांनायलायबाय नै गरम बोथोरनि गरमनो मा होनदोंमोनलाय जायगाखौ बेरायनायखौ मोजां खिथाना सोर मा मारमोन नोंसोरनिया नोंसोरसो लांगोन दै आङो बांद्राय मिन्थियानो रिजर्ट बहाबा टंलाथिं रिजर्ट गोदान मोनसे दङ बेयावनो जोङो एसे बेरायनो खरदै रिजर्ट जों बेयाव बेरायनो थांनायदों माने एसे आं बेखौनो नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै थ' बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो दा जोङो भेरगाव होननाय मोनसे जायगायाव सफैबाय दा जोङो सारियालि सफैबाय भेरगावनि ओरैजाय थांबाय खैराबारि ओरैजाय थांबाय डिमाकुसि ओरैजाय सिद्दा थाङोबा जुदि माने बाय टंला सुनिबार हाथायबो जायो बिराद गिदिर दा ओरैजायनो जायो नै बाजारा बिराद गिदिर बाजार माबा लामाया सिद्दा मेन लामाथिं बिराद गाज्रि जाथारबाय जों नै बेफोरबायदि एसे साइडथिं थांसै आरो नै दायो जोङो फैयै फैयै कुक्राकाटा होननाय मोनसे जायगायाव सफैबाय टंलानि एसे सिगाङाव मोनग्रोयो जोंनिथिंनिफ्राय फैबा दा जोङो लामाया इथिं मेन लामाथिं गाज्रिखाय बिथिं एसे साइड लामाथिं फैबाय आरो एसे बिराद मोजां सफैजासिम लामाया नै बेबायदि पेन जोबोर मोजाङानो दायो नै लामाया मेन लामायानो ओरैजाय थाबोबाय बेनोमोन मेन लामाया बेनो जाहैबाय कुक्राकाटा रिजर्टआव थांनाय लामाया नै बेनो बेथिं थांनो हायो ओमफ्राय जों दायो टंला मेन टाउनथाराव जोंहानि बिनानाव दङ बेयाव जों लायनो थांनाय बेखौ लानानैसो जों रिजर्टआव थांसिगोन आरो बेनो जाहैबाय न'नाय दै न'नाय बिनि मुङा बेनो जाबाय टंला टाउन माने मोनसे सर्ट होदोंमोनलै माने रानिया हरसेनि गेजेराव दावराव गिसिबनायनि सिगां नैबे लामाखौ बानायनो हायोबा माने आंखौ मोनगोन बानायबाय थाबाय हागौमोनबो ओरैबायदि स्पिडआव बानाय बियो सानथ्रिफोरखौ लानानै खिन्थु दावराव थाब गिसिबना होबायलै बे खालि मानोबा जों फुङाव सोरांस्लाबियावनो ओरैबायदि गिसिबखायो नालाय गिसिबनायालाय थेवबो बाहाय थाब गिसिबलांबाय बे खालि रागादो दावराव दानस'बाय दानस'बाय गोलै ओंखायनो बे जायगानि नामा कुक्राकाटा एक्सुवेलि बर'फोरनि जेनेबा दाउला दाननाय जायगा बेनिफ्राय थाङासै जालायगोन थांला टंलाया थांलानिफ्राय टंला थालांबाय आरो बेखौ हारसाफोरा दोनबाय बर'नि मथे टंला एक्सुवेलि खोथाया नङाबो जानो हागौ गोरोन्थिबो जानो हागौ सोरबाफोर रियेल बाथ्राखौ मिन्थिबोथ' जानो हानाय ना नों बुंनायनिसै दा जों खोनानाया बिदि मिथियो आरो जों बिदि होनना मिथियो एसे सल' हिसाबै दोङो बेयो दा बेखौनो बिथाङा एसे खोन्थाना होबाय आरो गोरोन्थि जायोबा निमाहा बिनायबो थाबाय एबारसो थांनोसै जोङो खरदैयाव दायोसो जों थांलायनोसै नै फिसाजोआबो दासो सिरि मोनबाय दायोसो थांसै जोङो खरदैयाव बिनानावखौ लांनानै फैबाय जों नै रुमाव थायो नालाय रुमाव दा रुमनिफ्राय जों थांगासिनो दा सहैनानैसो नोंथांमोननो एसे देखायलायनोसै आं नोंथांमोननो खोन्थालांखादोंमोन कुक्राकाटानिफ्राय ओरैजाय हाबनांगोन होननानै बे लामाथिं हाबफिनबाय जों फैनाय आइथिंमोन ओमफ्राय जों बिथिं थांनोसै बिथिंनो थांबानो मोनहैसिगोन खरदै माबाखौ हो गान्दुखौ खरदै थांनाय लामाया सफैबाय जों दा नै बेनो खरदै रिजर्टआ नै बेयावनो साइनबर्डबो दंखायो ओरैजाय थांसै फाइनालि जोङो नै सफैमारबाय रिजर्टआ बेनो खरदै रिजर्ट बेनो मेन गेट जाहैबाय आरो ओरैजाय टिकेट काउन्टार टिकेटनि बेसेना 30 रुपिस सासेयाव सफैबाय जों दायो नै खरदैया बेनो माने मोनायावसो फैनो मानसिफोरा लाइटजों माजों मोजां नुयोनो माने गोदानसो नालाय रिजर्टआबो सोरगिदिं एसे देखायबाय आङो जों दा सानजौफुं 12थायानो जायाखै नालाय 11ता बेसेबां मिनिटल'सो जादों ओंखायनो नै लोगोफोर सेल्फि लानो खरदै रिजर्ट ओरैबायदि सान्दुं गोसा आयौ इयो जाग्रा ना फाय
Boria. Deh. Brum brum brum. Hintel gaya mah. Iya, boleh. Hisim. Semena. Này tụi cô. Này. Này. Thôi chứ không gì. Cô đừng tới bao nhiêu. Thử. Hey. Ayo, bermain. Ayo, nyar. Ayo. Ada saya lah satu benda ini. Tolong kena yo, dia thamai deh. Kena deh, gelikan. Gelikan pe. Roy. Sampai. Ikat Gelikan. Hai. Ini sih senang dong. Giting. Oh, dia giting, bukan giting. Nanti kita nanti lah. Bukan giting. Puspa kamdan bah. Dia giting kan sih. Nanti kisi watching tu. Tolo tha. Are gelikan deh deh. Roh. Undu deh mbak. Undu deh. Masih deh. Undu beta deh. Misi? Roang lengkerin dah. Saya kira bang tergaji nunga muda mana itu bela cinta yang berat muda cinta kena ada satu pusat lah kasabar sana itu tema angkanya mana bang terima siapa ya kan berlai saya jatuh saya sana lokal itu lah angkanya mana isi landang ya no mana baca lai jadi penbudang ni nih dah kan ini mana sih nala itu nih cinta kan pipai
बेयाव गोजान गोजाननिफ्राय फैनायफोरा जिराय फैनो हायो हर थानो हायोनो भारा मोनो आरो हरसे हरनै बा सानफोरावबो रेस्ट लानो थाखाय बहाबा गोजाननिफ्राय फैनायफोरा बेयाव थानो मोनो थाइजौ बिफां दं आयु थाइजौ थाइसे जि गोदै खादो Sepatu nggak kena mereka deh. Deh, nggak deh. Light jeng semua lu ini malah jengnya. Si समायना बिफां लाइफां सारि सारि दंखायो नै बिराद समायना Nah itu kok, nele, pakai nele. Hai nele deh. थांथ'लायनोसै दिनैनि थाखाय जाथ'बाय टाउनाव माबा माबि एसे जालांसै न'आव थांसै ओमफ्राय गयिंलै एबार गयिं थांसै माबा माबि जालांसै एसे दा रिजर्ट बेयाव जालिया